खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 23 मार्च खालारखालि माकुटाइगाव प्राइमारिनि बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिथां राकेश नार्जारिखौ मैया मोनाबिलिनि 9 रिंगायाव इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय होनना जमदुवार बियाब इउपिपिएल दोलोआ मोनसे जयनिं हाबाफारिखौ नंखायै ससियेल मिडियायाव फोसावो बेनि असिलायै दिनै माकुटाइगाव प्राइमारिनि बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिथां राकेश नार्जारिया गावनो उदाङै बे नङा होनना बेयाव गोथौ आरो गुवारै इउपिपिएल दोलोनि राजनिति षड़यन्त्र दं होनना गावनि रावजोंनो फोरमायथियो क'क्राझारनिफ्राय रादाबगिरि दानसोरां बसुमतारिनि दैथायहरनाय नुथाय नायदिनि राकेश नार्जारि आरो आङो माकुटाइगाव प्राइमारि BSUनि अरायथा प्रेसिडेन्ट दा आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बेखौनो आङो फोरमायनो सानदों जे आंनि मैयानि जालांनाय मोनसे भाइराल भिडिअ दा बियो नंखाय आरो आङो बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे रायजो राजाफ्रा आंनि सायाव माबा मोनसे डाउट खालामनो हागौ जे आं थाङा नङा आंनि माखासे पार्सनेल प्रब्लेमखौ आं लानानै आं थांदोंमोन दा बेयावनो आंखौहाय बेबादि नाजावगोन होननानै आंहा साननाय गैयामोन नाथाय आंखौहाय बाय फर्स नाजावनाय बादि जादों दा बेखायनो आङो रायजो राजाफोरनि सायाव आं बेखौ खावलायगोन आरो आंनि BSU नि आंगो लोगो नोंथांमोननिसिमबो आं बेखौ खावलायगोन जे जोंनि BSU नि जेसेबां रुल्स एन्ड रेगुलेसन दङ दा बेबायदि जोङो मोजाङै खामानिखौ मावलांगोन आरो आङो जेरै सिगाङावहाय ज' खामानि मावदोंमोन बेबादिनो साफ्रोमखौबो आं आसा खालामदों जाहाथे आंखौहाय उसुबिदा मोननानै जाहाथे आंखौ नागारा आरो आंजों जाहाथे ओंखारफानानै जों खामानि मावफायो आं बेखौ बयनिसिमबो खावलायबाय आंनि प्राइमारिनि पेरेन्ट बडिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बयखौबो आङो खावलायदों जे आंखौ सिगांनि बायदिनो बोजबनानै माने खामानि मावलांफागोन आरो आंखौहाय हेफाजाब होगोन होननानै आङो आसा खालामदों खुलुमबाय जेनाखि मैयानि मोनानि 9:30 घटना आङो जमदुवार ब्लकनि BSUनि प्रेसिडेन्ट दा आंनि जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय माकुटाइगाव प्रेसिडेन्ट BSUनि जेनाखि अरायथा प्रेसिडेन्ट बिथांनि मैया मोनसे भिडिअ भाइरेल जादों बिथाङा मैया जारागुरि इउपिपिएलनि साब स्टारिं इलेक्शन साब स्टारिं कमिटियावहाय मोनसे अपेनिं जयनिं सेरेमनि बेफोरबायदि प्रग्राम जानायखौ माने ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुदों नाथाय बे नंखाय बिथांजोंहाय लोगो हमनानै जोङो खुलाखुलि रायलायनाय जाबाय रायलायनायनि गेजेरजों माखासे जिनिसा समाधान जाबाय बिथाङा थाङा नङा थांदोंमोन नाथाय माखासे बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला इउपिपिएल हान्जाया खाबु लानानैसो बिथांखौ आर'नाइ गानहोदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों जर जुलुमै बियो नंखायथार दा दिनै जोङो नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो ब्लक BSUनि आफादगिरि जानानै बेखौनो बयनिबो सिगाङाव फोरमायफिननो लुबैदों जे बिथाङा थाङाखै इउपिपिएलआव थाङाखै बिथाङा जोंनि BPF हान्जानिनो BSUनिनो अरायथा आफादगिरिखा आरो बिथाङा जोंनि BSUनि जानानै खामानि मावलांगोन जे नेम निथिफोर दङ बेखौ लानानै बिथाङा मोजां दैदेनलांगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव दिनै फोरमायबाय